जुदि नोंथांमोनहा दुरान्ड काप नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङब्ला एबा गोसो गुदुं जानानै दङब्ला जोङो टिकेटखौ माबोरै दानगोन जों बिनि बागै दायो सावरायगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो जोङो गिबियावनो नैबे प्ले स्ट'राव हाबनांगोन नङा होमबा। बे प्ले स्ट'राव जोङो मोनसे एप्सखौ डाउनलड खालामना लानांगोन जोङो टिकेट बुकिं खालामनो थाखाय। ओमफ्राय अब्ला जोङो दायो प्ले स्ट'राव हाबबाय डाइरेक्ट खिथालांनोसै आङो। ओमफ्राय दाना नैबेहाय सार्च बटनाव डाइरेक्ट नोंथांमोन मिथिखागौ बुक माइ श' खालामदो होमबा। बुक माइ श' दा ओंखारबोखाबाय आंना अलरेडि सार्च खालामखांनाय नालाय नैबेलाय बेखौ जोङो क्लिक खालामदो बुक माइ श'आव। जेब्ला जों बुक माइ श'खौ जोङो सार्च खालामबाय जोङो अब्ला जोङो नै बिदि ओंखारफैखागोन आरोना लोगोफोर। नै बिदि आंना अलरेडि डाउनलड खालामखानाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दायो डाइरेक्ट अपेनाव थुनोसै आरोना लोगोफोर। दा अपेनाव थुबाय होनदों आङो नैलाय दाना नै बेहाय लिरनाय दंखायो नै कन्टिनिउ उइथ गुगोल बेजों लगइन खालामनो ना कन्टिनिउ उइथ इमेलजों लगइन खालामनो ना मबाइल नाम्बारजों लगइन खालामनो नङा होमब्ला जोंहा मबाइल नाम्बारजों लगइन खालामबा साबसिन जायो आरोना। ओमफ्राय दा आङो मबाइल नाम्बारजों लगइन खालामनोसै अटिपि फैगोन। ओमफ्राय नोंथाङा बे सिमखौ मबाइलाव सोना दंखायोब्ला अट'मेटिक जागोन आरोना बियो अट'मेटिक जाबायना। दायो जोंना लगइना कमप्लिट जाबाय। ओमफ्राय जोङो दायो मोननै अपसन होदों नै बे मोननै डाइरेक्ट आरो सेलेक्ट मेनुवेल। जों जिखुनु जाया मोनसे थुबाबो जायो आरोना। जिखुनु जाया डिटेक्ट माइ लकेसन दंनो बे डिटेक्ट माइ लकेसन ओमफ्राय सेलेक्ट मेनुवेलाव थुबाबो जायो नोंथांमोना। आङो दा जिखुनु जाया मोनसे थुना होनोसै आरोना सेलेक्ट मेनुवेलाव थुबाय आङो। दा नै बेहाय सिटिफोरनि नाम ओंखारबाय आरो नै कलकाता कचि पुने चेन्नाइ चन्डीगढ़ बेहाय गोबां सिटिफोरनि नाम ओंखारबाय आरोना। दा जोंनि क'क्राझारनिया ओंखारबोदोंना ओंखारबोआखै क'क्राझारनिया नङा होमबा। जोंना क'क्राझारनिया गैया आरोना दा बेहाय अट'मेटिकआव गैया आरोना। ओमफ्राय जोङो दायो नैबेहाय सार्च बटनाव जोङो सेलेक्ट खालामनांगोन आरो सार्च खालामनांगोन। जों दा सार्च खालामनोसै क'क्राझार। जों क'क्राझार साइयावसो जोंना क'क्राझाराव जायो नालाय जोंना दा क'क्राझार जोंना अट'मेटिक ओंखारबोखाबाय नै क'क्राझार ओंखारबोखाबाय अट'मेटिक। जों दा बेहाय सार्च खालामनोसै खनसे क्लिक खालामनोसै जोङो। जोंनि क'क्राझारनिया टिकेटखौ होदोंना होआखै जोंना नायनोसै एलाव नङा होमबा। जों दा मा नायगोन जोङो मुभि नायगोन ना स्पर्ट्स नायगोन ना स्ट्रिम नायगोन ना कमेडि श' नङा होमबा ना वार्कशप। जों दा स्पर्ट्स नायगोन नालाय जोङो नैबे स्पर्ट्सआव क्लिक खालामना नायनांगोन। दा नै जोंनि क'क्राझाराव जानो गोनां फैगौ 30 जुलाइआव जोंनि बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजों जानो गोनां फुटबल 133 फुटबल टुर्नामेन्ट जे गेमा जानो फैगासिनो दङ। दा जोंहा बिनि टिकेटनि दा जोंहा साफ्रोमबो सोद्रोमा बिथांमोनहा टिकेटनि थाखाय हालाखार बिलाखार माने एकदम गाब्रायगासिनो दङ। दा जोंना नै क'क्राझार साइ स्टेडियामाव जानो गोनां दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्टआ जोंना बिनि थाखाय टिकेटखौ होनाय जाथ'वाखै आरोना। जेब्ला टिकेट होयो बेहाय नैबादि सिम्बल ओंखारबोखागोन आरोना लोगोफोर। जोंनिया माबायदि सिम्बल ओंखारबोगोन 133 दुरान्ड कापनि बेहाय सिम्बल फ्लेग ओंखारबोखागोन आरोना लोगोफोर। बेहाय बिदि ओंखारबोखागोन नै बिदि बेहाय जेरै नुदों बेबायदि सिम्बल ओंखारबोगोन आरोना। नोंथांमोना मिथिखागौ सिगाङाव जेरैबायदि टिकेट बुकिं खालामदोंमोन बे बिथांमोना मिथिखागोन आरोना लोगोफोर। दा अब्ला दा जोंना क'क्राझारनिया टिकेटखौ होथ'वाखै आरोना लोगोफोर। फाइनालि दा नोंथांमोनहा साक्सेस एबा फाइनाल नोंथांमोना गोनो गोथो साननायखौ बेयावनो मिथिबाय। दा जोंनि क'क्राझारनि टिकेटखौ होथ'वाखै सानब्रै बा सानबा सिगां होनो हागौ मथा मथि सानब्रै बा सानबानि सिगां होनो हागौ आरोना। आंनि मथेबा 26 बा 27नि गेजेराव होनो हागौ। दिनै 24 तारिख आरोना 26 आरो 27नि गेजेराव होनो हागौ। गाबोन सानसे थाबावनानै 26 आरो 27नि गेजेराव दुरान्ड कापनि टिकेटखौ होनो हागौ। आंनि बुंनायसो आरोना बेयो लोगोफोर 26 आरो 27नि गेजेराव टिकेटखौ होनो हागौ बेयो आंनि बुंनायसो। बास गाबोन 25 तारिखआवबो होनो हागौ आरोना बेखौ आं बुंनो हाथ'ला। ओमफ्राय दायो जोङो गुबुननि दा कलकातानिया टिकेटखौ होगासिनो दङ। दा कलकातानिखौ जोङो नायनोसै। दा जों कलकातानिखौ नायनोसै। जों दा बेक फैफिनदो होमबा जों दा बेक फैफिनबाय। दा नैबे क'क्राझार दङ जोंना क'क्राझारखौ जों सेलेक्ट खालामदों नालाय जों दा बेनि जायगायाव जोङो दायो क'क्राझारखौ सेलेक्ट खालामसै। दा नोङो सिटिखौ सेलेक्ट खालामफिनबाय। दा नै जोंना बेहाय गोबां रोखोमनि सिटिफोरनि दं नालाय ओमफ्राय जों दा कलकाताखौ सेलेक्ट खालामनोसै। कलकातानि टिकेटखौ होबायनो दा जोंना कलकातानिखौ होबाय। दा जोङो स्पर्ट्सनिखौ नायगोन नालाय नै स्पर्ट्सनिखौ जों दा सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामबाय। सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो नैबेलाय फाइनालि ओंखारबाय नै जोंना दुरान्ड कापनि फुटबलनि जेनाखि सिम्बल बे ओंखारबोखाबाय नै जोंनि क'क्राझारावबो जेब्ला टिकेट होयो अब्ला बेबायदि सिम्बल ओंखारबोखागोन आरोना लोगोफोर। अब्ला बोखांना नायबावनोसै नै जोङो गासिबो नै दुरान्ड कापनि माबा सिम्बल ओंखारबोजोबबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना खुनु गोनो गोथो गाबोनांगौ गैया। जोंनि क'क्राझाराव टिकेटखौ होआखै। दा जोंना नै वेस्ट बेंगलाव माने कलकातायाव टिकेटखौ होबाय नालाय ओमफ्राय दा नै बिसिना एभेलेबेल दुरान्ड कापनि सिम्बला ओंखारबोबाय आरोना लोगोफोर। दायो जोङो बिसिनि केटेगरिखौ नायनोसै जोङो माबायदि टिकेट माबोरै बुकिं खालामनांगौ। जों बेखौ सापस जों दा एगजाम्पोल महरै जोङो दायो नोंथांमोननो एबा नोंथांमोनजों आङो माखासे सेयार खालामनोसै। दा जोंना गिबियावनो दङ जाहैबाय नै 27 तारिख जुलाइआव जागोन ना वेस्ट बेंगलाव माने कलकातायाव नङा होमबा। कलकातायाव जागोन महन बागान सुपार गियान भार्सेस सोरजोंमोन नोंथांमोना नायदो आरोना आं खिन्थानोसै। नै आं दा बे खनसे क्लिक खालामबाय। दा आं बे क्लिक खालामनाय लोगो लोगो नुबाय नै नोंथांमोना बाहाय नुबाय सोरजों नङा होमबा महन बागान सुपार गियान भार्सेस डाउन टाउन हिर'स एफसिजों नङा होमबा। माब्ला 27 तारिखआव ओमफ्राय माब्ला खयथायाव 6:00 PM गासै खेलाया 1.5 घन्टा जागोन। एज लिमिटआ 2 बोसोरनि बारा जानो नांगोन आरो गथ'फ्रा
होमबा ओमफ्राय बबे स्टेडियामाव जागोन नैबे लिरना दंखाजोबो ओमफ्राय जों दा बोखाना नायनोसै बोखाना नायब्लाय नै जों दायो गासिबो दुरान्ड कापनि गासिबो फ्लेट जोब नङा होमबा नैब्लाय दुरान्ड कापनि फ्लेट जोब नैलाय नङा होमबा ओमफ्राय जों दायो टिकेट बुकिं खालामनो थाखाय नैब्लाय जोंना नैबे दंखायो नैलाय बुक नाव जोंना दा 100 थाखानि एभेलेबेल नै टिकेट 100 थाखानि एभेलेबेल टिकेट दंबावोनो कलकातायाव नङा होमबा जों दा बुक नावआव जोङो खनसे क्लिक खालामना नायनोसै बुक नावआव आं क्लिक खालामबाय बुक नावआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नै दा मा ओंखारबोखो जोंना नै सेलेक्ट साबसे सिट नङा होमबा दा नै 1 2 3 4 5 6 7 8 9 10 नङा होमबा 10टा सिट खालामनो हायो आरोना सासे मानसियानो नङा होमबा बुक खालामोब्ला आरो 10टा बुक सिट खालामनो हागोन नङा होमबा दा जोङो सापस हमना लाबाय सानै थादोंसै नङा होमबा सानै सेलेक्ट खालामबाय ओमफ्राय सेलेक्ट सिटआव जोङो खनसे क्लिक खालामबाय नङा होमबा ओमफ्राय 100 थाखानियावबो एभेलेबेल दं नालाय जों 100 थाखानियाव जोङो नैबाहाय बे 100 थाखानि एभेलेबेल दं नालाय बे एभेलेबेल दं नालाय जोङो नायनोसै दायो जोङो 100 थाखा जों एफाग्राब हाइफोरखौ जों दानबाय थाला आरोना जोङो टिकेटखौ नङा होमबा जों दा 100 थाखानिखौ जों खनसे क्लिक खालामना नायनोसै 100 थाखानिखौ दायो नै बाय लिरनाय दङ नै लोगोफोर नैबे लिरनाय दंखायो नै नोंथांमोना बेखौ नायदो आरोना प्लिज टेप एबभ दा सेलेक्ट दा स्टेन्ड अफ इउर चइस अबे स्टेन्डआव सा खोला सानजा सोनाबनि अबे स्टेन्डआव नोंथांमोना जिरायनो मोजां मोनो गोजौ गाहायाव नङा होमबा बेहाय सेलेक्ट खालामनो थिनदो आरोना ओमफ्राय दानिया नै बिदियाव नांनाय नङा नै लोगोफोर नै बिदि माबा कालार जानायनिया बिदियाव नांनाय नङा नै बिदियाव नांगोन नै बिदियाव नांगोन दा कालारा दा नै बिदियाव अलरेडि गैखाला सिट गैखाला आरोना लोगोफोर सिट गैखाला दा नै बिदि मोननै नै दा इस्टआवसो दङ नै इस्ट माने नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा बेयो जाहैबाय सानजा नङा होमबा सानजा हाल'सै सिटआनो नङा होमबा सानजा हाल'सै दा सिटआनो जोंना नै साउथ खोलाहाबो बुंबाय नै ओमफ्राय नै साहाबो बुंबाय सोनाबहाबो बुंबाय नङा होमबा दा नै सानजा नङा होमबा इस्ट दा बे सानजा हाल'सै जोंना टिकेटआ 100 थाखानिया नङा होमबा दा जोङो सेलेक्ट खालामनो थिनदों नालाय दा जोंना सेलेक्ट खालामनो थिनदों नालाय नै दा जोङो दा नैबे स्टेन्ड C1 आव सेलेक्ट खालामो ना स्टेन्ड C2आथ' गैखाला बेथ' गैखाला स्टेन्ड C3 बबे बिसोर C1 आरो C3 नि गेजेराव नोंथांमोना बबेखौ सेलेक्ट खालामो नोंथांमोना सेलेक्ट खालामदो दा जोंनाव क'क्राझारनिया बेहाय जागोन जाहैबाय क'क्राझारनियाव जाहैगोन सा खोला सानजा सोनाब बिदिनो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 गेट नाम्बार 1 गेट नाम्बार 2 बिदिनिफ्राय लानानै गेट नाम्बार 1 निफ्राय लानानै गेट नाम्बार 11 सिम थागोन आरोना बेबो गेट नाम्बार 1 जों हाबनो ना गेट नाम्बार 2 जों हाबनो ना गेट नाम्बार 11 जों हाबनो ना गेट नाम्बार 8 9 10 जों हाबनो बे थाखाजोबगोन आरोना बिदि थागोन आरोना स्टेन्डनि गेटनि बे लिरनाय केटेगरि थाखाजोबगोन नैबे थुब्लासो जोंना जागोन आरोना दा बे थुनाय लोगो लोगो नैबेहाय अपसन ओंखारफैगोन आरोना दा जोङो थुनोसै नैबेहाय नङाबा नैबेहाय जिखुनु जाया मोनसे थुनोसै आं बेहाय स्टेन्ड C1 आव थुबाय आङो दा स्टेन्ड C1 आव थुनाय लोगो लोगो दा मा ओंखारफैगोन नै दा नै बुक नावआव ओंखारबाय नङा होमबा जोंना 100 थाखानि टिकेट दानो नालाय दा सिट मोनैनि थाखाय 200 नङा होमबा दा जोङो बुक नावआव जोङो क्लिक खालामना नायनोसै दा बुक नावआव आं क्लिक खालामबाय नै बुक खालामनाय लोगो लोगो दाना नै ओंखारफैखाबाय बेहाय ओंखारफैखाबाय नै नायदो 200 नङा होमबा दा बोखाना नायनोसै नै बोखाना नायबाय दा नै जोंना 200 नङा होमबा टिकेट गांनैनि थाखाय टिकेट 2 टिकेटनो टिकेट गांनैनि थाखाय 200 ओमफ्राय साब टटेल 200 बुकिं फिस 35.40 आरो टटेल एमाउन्ट 235.40 रुपिस नङा होमबा दा नैबे वेस्ट बेंगल होननाय दङ जोंना वेस्ट बेंगल नालाय कलकाताया दा वेस्ट बेंगलावनो थागोन आरोना बेयो ओमफ्राय दाना प्रसिड टु पे नो बे प्रसिड टु पे आव जोङो क्लिक खालामनानै नायनोसै प्रसिड टु पे माबायदि खालामनांगौ नोंथांमोना नायदो प्रसिड टु पे आव जोङो दायो क्लिक खालामबाय ओमफ्राय दाना नै जोंना 35.40 फैसा बार लादेर नालाय दाना नोंथांमोना अबे अपसनजों नोंथांमोना पेमेन्टखौ खालामगोन नङा होमबा दा जोंना दङ नै एमाजन आं एमाजन इउज खालामनानै एमाजन होबाय नै UPI डेबिट कार्ड नङा होमबा जिखुनु जाया मोनसे अपसनाव नोंथांमोना सेलेक्ट खालामदो पेमेन्टनि थाखाय दायो आङो UPI आव सेलेक्ट खालामबाय UPI आव सेलेक्ट खालामबाय दाना UPI सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो ओंखारबोजोबबाय नै बेहाय WhatsAppजोंबो खालामजायो फ्लिपकार्टजोंबो गुगल पे एयारटेलजोंबो इउज खालामो नालाय आङो एमाजनजोंबो इउज खालामो पेटिएमजोंबो फनपेजोंबो आंना गासिबजोंबो इउज खालामो नोंथांमोनाव बे मोनसेजों इउज खालामो नोंथांमोना खालामब्लानो जाबाय दा आं फनपेआव थुबाय नै नेटआ स्ल'मोन दा आं फनपेआव थुनाय लोगो लोगो मारै ओंखारफैगोन नै दायो आंलाय पेमेन्ट दाना नैलाय अबे एकाउन्टना नै नोंनाव बबे मोनसे एकाउन्टजों नोङो एड खालामनो दा नोंथांमोना क्लियार जाबाय जोंनि क'क्राझाराव टिकेटखौ होथ'वाखै जोंना साननैनि उनाव होनो हासिगौ 26 आरो 27 नि गेजेराव टिकेटखौ होनो हासिगौ आरोना लोगोफोर जेब्ला टिकेटआ होयो अब्ला नै बिदि अपसन फैखागोन आरोना लोगोफोर नै बेबायदि अपसन फैखागोन नोंथांमोना खुनु गाब्रायनांगौ एबा आन्दायनांगौ गैया बेबायदि सिम्बल फैखागोन टिकेट दानो थाखाय जायफोरा टिकेट दानखांबाय बे बिथांमोना मिथिखाबाय आं जायफोरा मिथियाखै आं बिदिनि थाखायल' भिडिअखौ बानायनाय जादों आरोना लोगोफोर नोंथांमोना स' भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला शेयार खालामना होदो आरो लाइक खालामना होदो जायफोरा साबस्क्राइब खालामनांगौ होननानै साबस्क्राइब खालामना होलांदो आरोना आं बेखौनो खावलायबाय
जायफोरा नायनो गोसो गुदुं जानानै दङ बे बिथांमोना टिकेटखौ अनलाइनाव थाबैनो बुकिं खालामदो नङाब्ला सिट केपासिटिया बारा गैया 10,000निफ्राय 13,000सिमल' केपासिटि होननानै बे फोसावनाय जादों सिटनि केपासिटिखौ दा टिकेटखौबो बेसेबां केपासिटि खालामगोन 10,000 आरो 13,000नि गेजेरावनो टिकेटनि लिमिटखौ खालामनो हागौ आरो ना नोंथांमोना थाबैनो टिकेटखौ बुकिं खालामाबा मोननायबो जानो हाया नङा जोंहा माने फैगौ जागायनाय 30 जुलाइआव जोंना बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इउनाइटेड एफसिजों जोबोद गोग्गोम एबा मोगा-मोगि बादायलायनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना नायनो गोसो गुदुं जानायफ्रा थाबैनो टिकेटखौ बुकिं खालामना लाखा आरोना जेब्ला टिकेटआ होयो 26 आरो 27नि गेजेराव होनो हागौ बादि ओमफ्राय आंनि बुंनायसै आरोना बियो 25 तारिख गाबोन हालागैबो होनो हागौ बेखौ आं फिक्स बुंनो हाया आरोना आंनि साननायाव 26 आरो 27 जुलाइआव होनो हागौ बेबायदि आरोना आंनि सन्देह आंनि आन्दाजाव आरोना आं दाबो निउसफोरखौ नायाखै निउसफोरखौ फोसावबाय खोमा थारिखफोरखौ माब्ला होगोन बेसे टाइमाव होगोन बेखौ फोसावबाय खोमा जों माबोरै डाउनलड खालामो दाना नायदो जोंनि टिकेटआ जेब्ला कनफार्म जाबाय अब्ला जोङो बेखौ माबोरै डाउनलड खालामो एबा जों माबोरै चेक एबा माबोरै जों नायो अब्ला जोङो नैबे प्रफाइलाव फैनांगोन आरोना नैबेहाय लिरनाय दङ जाहैबाय नैबे गाहायाव नायनांगोन आरोना नै प्रफाइल जोंना नैबे प्रफाइलाव जोङो क्लिक खालामना नायनांगोन आरोना लोगोफोर क्लिक खालामना नायबानो मोनबाय जोंनि टिकेटआ कनफार्म जानायखौ नङा होमबा जोङो बेहाय नायगोन जोङो दा प्रफाइलाव थुदो आरोना प्रफाइलाव थुनाय लोगो लोगो नुबाय दाना बेहाय लिरनाय दङ इउआर अर्डार नङा होमबा बेहाय इउआर अर्डार बे इउआर अर्डाराव जोङो नायबानो मोनबाय जोङो थुदो खनसे दा आंनिया दहाय ट्राइ खालामनाया माने मोनसे पेमेन्ट दानाखै नालाय लोगोफोर मोनसेबो नोंथांमोननो खिथानायनि थाखाय मोनसे पेमेन्ट दानाखैमोन नालाय बिदि ओंखारबाय नै जेब्ला टिकेटआ कनफार्म जाबाय टिकेट कनफार्म होननानै खिथागौमोन आरोना नङा होमबा टु टिकेट नै कनफार्म टिकेट जागौमोन बियो नङा होमबा खिथानानै डाउनलड खालामनानै लाबानो बेहायनो डाउनलड ओंखारखायो आरोना बेहायनो जाबाय आरोना नायलाय फेल होनो पेमेन्टआ जेब्ला साक्सेस जायो अब्ला बेहायनो थुबानो बे गासिबो डिटेल्सआ ओंखारबोजोबगोन आरोना दा नायलाय बिदि आरोना दा थुदों आङो नायलाय थुब्ला जोंना बिदि ओमफ्राय जेब्ला थुनानै बेहाय स्केनार कड थड ओंखारबोजोबखागोन आरोना बेहाय जेब्ला टिकेटआ कनफार्म जायो अब्ला स्केनार कड थड किउआर कड थड ओंखारबोजोबखागोन आरोना बिदि जागोन नोंथांमोना खुनु टिकेटआ कनफार्म जादोंबाबो नोंथांमोना गोनो गोथो गिनांगौ गैया आरोना बेबायदि खालामबा नोंथांमोना नुगोन अब्ला लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय गोजोन्थों।